सानसेनि थाखाय जयग' होनाया नोंथांमोना दिनै सेथि सानाव आगान होबाय बेनि बागै मा बुङो? जोंनि बे मुंदांखा महामेश्वरन घाट मन्दिरावहाय बोसोरफ्रामबो मुलुग शान्तिनि थाखाय शक्ति जग्य होनाय जायो। देग्लायहाय 2023 मायथाइनि फेब्रुवारि दानावहाय मागि पुर्णिमाजों लोब्बा लाखिनानै गुबुन गुबुन बोसोराव खुंबोनाय बादिनो सानथामनि हाबाफारिजों शक्ति जग्यखौ खुंनाय जादों। दिनै फेब्रुवारि दाननि 3 दिनैहाय जाहैबाय जग्यनि जागायजेननाय सान आरो बे जागायजेननाय सानावहाय जोंहा बायदि रोखोम हाबाफारि थायो। गिबियावनो जोङो जोंनि बे खाथियावनो थानाय 25 कालिबारि मन्दिरनिफ्राय श'भा जात्रा खालामनानै बे मन्दिरनि खाथियावनो थानाय साखाथियाव थानाय बिमा दुगिग्रा गाथोननिफ्राय दै बुथुमनाय जायो आरो बे दै बुथुमखांनायनि लोगो लोगोनो बेवहाय अग्नि आहरन अर्थात अर फोजोंजेननाय हाबाखौ मावनाय जायो आरो बे अरजोंनो जग्यखौ जागायजेननो आखायाव लानाय जायो। दा बेवहाय जोङो मिजिंथिदों गुबुन गुबुन बोसोरफोरनि बादिनो देग्लायनि जेनाखि सानथामनि हाबाफारिजों खुंफुंनो लानाय मुलुग गोजोननि थाखाय शक्ति जग्य होनाय बियो राम रामैनो मोजाङैनो बारग'लांगोन बेखौ जोङो आसा खालामदों। नोंथांमोननि नैबे फोरबो जयग' होनायावहाय मा गामिनिफ्राय दाब दाब गामिनिफ्राय बाहागो लादों मा बुङो? बेवहाय जोंनि खाथि खाला थिपकाइ ओनसोलनि, जोंनि दुलिगाव ओनसोलनि आरो बिख्रिबादा ओनसोलनि बिलासिपारा सापतग्राम आरो बेनिफ्राय धुबुरी गौरीपुर आरो बेनि अनगायैबो क'क्राझार गसाइगाव गोबां जायगानिफ्राय दाब दाब जायगानिफ्राय बेवहाय सिबियारिफ्रा नुजाफैनानै बाहागो लाफैयो। दतमाफोरनिफ्रायबो फैयो आरो बिनि अनगायै आसामनि बायजोनिफ्रायबो बेंगल आरो एखनबा नेपालफोरनिफ्रायबो बेवहाय सिबियारिफ्रा बाहागो लाफैफानायखौ जों नुनो मोनगासिनो दङ। आरोबाव खुनु जाथि धर्मनि फारागथि गैया। जोंहा गोबां हिन्दुफोरनि अनगायैबो मुस्लिम भाइफ्राबो बे मन्दिरावहाय फोथायनायखौ जों नुनो मोनो। बिथांमोनहाबो बेवहाय फैनानै नुजाथिफैयो आरो जोंखौ सहजुगिता होफैयो।